बबिना बर' YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान रेसिपि लानानै फैदों बेनो जाबाय pork boil आङो दिनै अमा बयल संनो नागिरदों लोगोफोर मा होनो आङो अमा बयल जाफेराखैबो आरो संफेराखैबोमोन ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम संनो नागिरदों ओमफ्राय जानोबो नागिरदों माबायदि जायो मिथिला नोंथांमोना नायलांदो आंनि भिडिअखौ जोबजासिम आङो माबायदि सङो ओमफ्राय नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन आङो दा संहैनोसै फारि फारि देखायलांबाय थानोसै आङो नोंथांमोननोबो थुदो बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै Yummy yummy pork boil. अमा बेदरा नै आङो अमा बेदरखौ एसे सुस्रनानै लाबाय आरो ओमफ्राय दा बयल खालामनोसै आङो दसे अमा बेदरखौ आङो 10 मिनिटसो बयल खालामनानै लाबाय जाबाय दा बेखौ सुनानै लानोसै आङो नै इनिफ्राय अमा बयल संनो थाखाय टमेट' थाइथाम लाबाय सामब्राम गुफुर हाइजें फानलु सामब्राम ओमफ्राय नैबेखि गरम मस्ला दिनै एसे फानलु गोसा होनानै जागोन दिनै एसे स्पाइसि संगोन आङो गरम मस्लाखौ एसे एवस्रोनानै लानोसै बिदि एवस्रोनानै लाबाथाय मोदोमसोगारो ओमफ्राय थाबबो गेब्लेयो आरो नै बेदरखौ आङो दसे एवफ्रामनानै लाबाय बेनिफ्राय दा बेयाव नैबे सामब्राम हानानै लानायखौ होनोसै आङो फानलुखौ सामब्राम गुफुर हाइजेंजों देफानानै लाबाय नै गथा होला बेयाव नै ओमफ्राय गरम मस्ला देनायखौ होनोसै ओमफ्राय नै सामब्राम गुफुर हाइजें फानलु देनायखौबो होनोसै संख्रि आङो दहाय होखांबायमोन आरो एसे होना लाबावसै दै होनोसै दा लोगोफोरनो ओमफ्राय टमेट' थाइथामखौ होखानोसै आङो गथा गथायैनो होगोन दा बेखौ खोबनानै दोनसै मस्ला एलाय मा बुस्थु धुप मा दामिनि धुप लाबोदों आरसिएमनि दुगैग्रा साबोन सुग्रा साबोनखौसो लाना फैदो थोरसि सुग्रा माबा लाना फैनांगौ ओमफ्राय नै जानाय थाव टमेट'आ नैबे थाइसेया रुइथ'वाखै नैबे रुइबाय बेखौ आङो दा खांथ'ना दोनसै नै आं टमेट'खौ खांनानै लाबाय बेखौ दा थुफ्लेनोसै बिगुरखौ गारनोसै र' थुफ्लेग्रोना लानोसै खस्थ' जादों नै दोननोसै दा माबायदि जागोनथाय लोगोफोर मोदोमनायालाय गोथाव मोदोमदों हालदै होआबाथाय माबा बोरैबा जानो सुखुनाय मोना आङो माबा बयल जाफेराना ओमफ्राय फानलु खेबजां ससे होनोसै मोदोमनाय बायदि दुन्दियाखौ होनोसै लोगोफोर नै दुन्दियाबो दं ओमफ्राय मगा दुन्दिया वाव जा गोथाव मोदोमखाबाय लोगोफोर नै दुन्दियाबो होबाय
संख्रि आङो दहायनो साखिदोंमोन आरो ओमफ्राय संख्रियाबो नांखाबाय माबायदि माबायदि जादों बुङाबो गोथाव जादोंना जायाखै माथो खर'ल' जांख्रिबाय थायो गोथाव नों जाफेरबायना जाफेराखैमोन अमा बेदर बयल खालामनाय जाफेराखैमोन गोथाव जादोंना जायाखै गेवाखै एवदों एवफ्रामनानैसो रुदों रुग्रोनानै एवफ्रामदों जादों फानलु गोसा जादों ना हा बब्राब्रा मानसियानो रायलायनो बायो खोमा बिराद गोथाव जादों बेदरखौ जानाय नायनोसै बिराद गोथाव जाखादों लोगोफोर मास गोथाव लाखौनो मुलखा बेदरा बिराद गुरै जादों आरो जानो बिराद गोथाव जादों आं गोथाव जानाय नङा सानदोंमोन बिराद गोथाव जादों बिराद सफ्ट जादों फिसाखौ बोखानाय सिदा लाब्रा मबाइलखौ मोनोले नुदों नामा जाफिनदो एकदमबारे बिराद गोथाव जादों दोनसेयाव आरो फानलु जाबावगासिनो बिराद फानलु गोसा जादों ओंख्रिया मबाइल हमग्रायाबो हमनो बालायबाय दसेल'थार ओरैबायदि गोथाव जादों ना लोगोफोर नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नाय बिराद गोथाव जायो सामफ्रामबो थावनि जाबाय थास्लायस्लाय बयल जानांगौ आरो बिराद गुरै जादों आरो अमा बेदरा जानो बिराद गोथाव जादों फानलुआ ओरैबायदि गोसा जादों ओंखाम जाखांबाय लोगोफोर बिराद गोथाव जादोंमोन आंना दिनैनि अमा बयल संनाया नोंथांमोनाबो ट्राइ खालामनानै नाय लोगोफोर बिराद गोथाव जायो आरो आंनि संनायखौ माबायदि नुखो लोगोफोर कमेन्ट खालामना खिथाहरदो मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालामनानै हो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिब्ला लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअआव दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर